साला आंथ' मैया हंलेखौ सोरजोंबासो साइकेलजों बेरायलायनो नुदोंलै। जानो हागौ बियो बिनि मोजां मोननाय, नाथाय हंलेखौथ' आंसो गोसोथोयो। बेबायदिथ' जाथावथाव नङा। साला गुबुनजों थांबाथ' गाज्रि जागोन। ओहो, दा बेलासियाव खावना लायनांसिगोन। आंथ' हारसिं हानाय नङा, लोगोफोरखौ लिंनांसिगोन। र' कल हरनि। हेल' ओइ बायमोन, आं नोंसोरजों मोनसे खामानि दंमोनलै। मा खामानि? दा खोन्थागोन आं, आइ दं खाथियाव। रबार बागानाव ज' था। औ जागोन दे, जों लबाराव थांसिगोन। भाइमोन र' उदै बासि होदों लबाराव। मा लिंहरा बियो? आइलै आइ आंनो फैसायावलाय। खामानि फैसा नांगौ जालायखो? ओइ फैसाफोर मानो नांगौ जायोनालै, लोगोफोरजों बेरायहैनो आं। र' लायना। थाब लाबो। र' लांगौ। फैसाखौथ' खमखौनो लांखाया, नै दिनै 50 बेखौनो लांदो। ओइ लोगो, गाबोन रानखाथा बाजाराव थांनांगौहाय। थांनांगौहाय। आंहा बिजाब लायनांगौहाय। आंहा बास्केट लायनांगौहाय। आंहा लिपस्टिक लायनांगौहाय। आंहा ब्लाउस लायनांगौहाय। आंहा दख'ना लायनांगौहाय। आंहा सिन्देल लायनांगौहाय। आंहा गस्ला लायनांगौहाय। आंहा खेरा लायनांगौहाय। गासिबो जाजोब्बायथ'? गाबोन ज'नो थांजोबनांगौहाय। मा सफैजोब्बाय? सफैनायाथ' सफैजोब्बाय, ओमफ्राय मा खामानिनि थाखाय लिंहरदोंमोन? मा खामानिमोन? मैया आरे टाइट बोरैबा मैला दोन। माथो मोजां खोनासङा बेलाय। ओमफ्राय नोंहा बिदि मबाइल गोलैलायनाय बुनांगौ आरो? खोन्थाफिनदो। एबाराव मोजां खोनासङाब्ला नै खिन्थाफिनसै आं, मोजाङै खोनासं। आंनिखौ मैया सोरबा साइकेलाव दिखांदों। ए, नोंहा बे साइकेलाव थिगावनो खामानि होनानै लिंहरबाय? दाल होनबावदोंसो। आइदोलै मा बुलायदोंब्रा? बाथ्राखौ जों मोजाङै खोनासंना। साला आंनियाथ' बेखौसो गोसोथोयोना, बेनिखायनो नोंसोरखौ खावनो लिंफैदों आङो। नोंसोर हागोन ना हाया? हायो। मानो हाया जानो? बेफोरबायदि खामानिखौ माब्ला मावनो बेखौ सानगासिनो आङो। थाखौ बोग्लिजोबनांगौ। दे दा बेलासियाव थाब ओंखार, बाव थांनोसै। फैजोब्बाय ना? थाफ्ला दंबावो। फैलाय फैबाय। थाब फै बुरबाक। थ' थांसै, फैद'। माला फैदो आदामोनहालाय? नोंखौ लांफैदों आगै। नोंखौलाय मा थांलाय उदैनो? मा होनदों नोंखौ आं दिनै जर जबस्तिबाबो लांगोन। नै नोङो उदै। ए मा होनदों नोङो? ओइ बोदोलै बेखौ। मा जादों? आया फागा हंले खाजो खारदोलै। खानायालाय बोरो? गैला थांजोब्बाय।
लोगोफोर आं नोंसिनि थाखायनो बिफाजों बेसेबांबा बुजाबाय नोंसिनो गानो थाखायनो जों एफा खस्थ' गादों नै मैलाबो नांजोबथारबाय बिनिखायनो लोगोफोर नोंसोरो जोंनो साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर मोजाङै साबस्क्राइब खालाम साजोबथारबाय नामा साजोबथारबायलै मैलाबो नांजोबथारबाय ए